हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो लेबार कार्डखौ बोरै खालामो बिनि सोमोन्दै खोन्थागोन। बेखौ सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो मा मा डकुमेन्ट्स नांगौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नायबानो जाबाय। मेक्सिमाम मानसियानो कनफिउस जायो। भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरबाय थायो जब कार्डखौनो लेबार कार्ड होनो नामा होननानै। बियो जब कार्डआ आलदा आरो लेबार कार्डआ आलदा। जुदि नोंथांमोना लेबार कार्ड एबा कनस्ट्राक्सन वर्कार कार्ड दंब्ला मा बेनिफिट्स मोनगोन आं बिनि सोमोन्दै खोन्थाग्रोनि। जुदि नोंथाङा लेबार कार्ड दं अब्ला नोंथाङा लन लानोबा 3 लाखनिफ्राय 5 लाखसिम लानो हागोन। सुद होलांनाय नङा। नोंथाङा 5 लाख लादोंबा 5 लाखखौनो होफिननांगोन। बेजों लोगोसे जायफोरनि बिमा बिफाया लेबार कार्डखौ बानायगोन बिथांमोननि गथ'फोरा लेखा फरायनायबा बिथांमोना 4,000निफ्राय लानानै 20,000सिम स्कलारशिप मोनगोन बोसोरफ्रामबो। बेजों लोगोसे जाय बिथाङा लेबार कार्ड बानायगोन बिथाङा हेल्थ चेकआप माने नोंथांनि देहाखौ नायजानो थाखाय बोसोरफ्रामबो 5,000 मोनबाय थागोन। बेजों लोगोसे जाय आइजोआ बेखौ लेबार कार्डखौ बानायो बिथाङा गथ' जोनोम जानायाव 25,000 लेबार कार्डजों मोननो हागोन। बेखौ सानै गथ' जोनोम जानायसिमल' मोनगोन। जुदि साथामसो गथ' जोनोम जायोबा सानैनिखौल' मोनगोन, सासेनिखौ मोननाय नङा। बेजों लोगोसे मेरिट एसिस्टेन्ट जायफोरनि लेबार कार्ड गोनांनि फिसाफोरा हाबा जायो बिथांमोननि फिसाफोरनि सानै हाबायाव 25,000 खननै मोनगोन। बेजों लोगोसे सोरबा सिख्लायानो बे कनस्ट्राक्सन वर्कार एबा लेबार कार्ड दङबा बिथांमोनहा बे लेबार कार्डखौ बानायोबा गावनि निजा हाबा जानायावबो बिथांमोना 25,000 फैसा मोनगोन। आरो बेजों लोगोसे जुदि बायसान्सआव जाय बिथाङा लेबार कार्ड दं बियो माबाफोर जानानै थैबायबायोबा, मानसिनि जिउ थैबायबायनोबो हागौ एबा माबा मोनसेबो जानो हागौ, बायसान्सआव थैबायबायोबा जाय थैगोन बिथाङा 5 लाख मोनगोन। बिथांनि न'खरा बेखौ नमिनिया बख'नो हागोन। आं दा नोंथांमोननो खोन्थालांखागोन। बेफोरनि अनगायैबो गोबां बेनिफिट्स दं। आं बिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बेखौ बानायबा मा बेनिफिट्स मोनगोन बेखौ नायग्रोनो हागोन। आरो बिनि उनाव नोंथांमोना बे बेनिफिट्सफोरखौ मोजां मोनदोंब्लासो नोंथांमोना बे लेबार कार्डखौ बानायनानै लानो हागोन। नङाबा नोंथांमोना बेयाव थानाय बेनिफिट्सफोरखौ मोजां मोनाखैबा नोंथांमोना बानायनानै लायैआनो साबसिन जागोन। बेफोर बेनिफिट्सनि अनगायैबो नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर लेबार ट्रेनिं लानो गोसोबा बे कार्डखौ बानायखांनायनि उनाव नोंथांमोना लेबार ट्रेनिं लानो हागोन। नोंथांमोना बियो कम्पालसारि नङा। जुदि नोंथांमोना लानो गोसोबासो लानो हागोन। बेयाव नोंथांमोना ट्रेनिं लाहैनाय लोगो लोगो नोंथांमोना ट्रेनिं जोबखांनायनि उनाव 16,000 नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानै होगोन। बेखौ नोंथांमोना ट्रेनिं लाहैनायाव नोंथांमोना जानाय गासिबो फ्रि मोनगोन। ट्रेनिङा खालि नोंथांमोना जेन'बा इटानि साइज न'फोरखौ बोरै लुनांगौ बेफोरखौ नोंथांमोननो बर्डआव फोरोंगोन। नोंथांमोना बेखौ नट्स खालामनानै लिरनांगोन आरो उनाव मोनसे एग्जाम जागोन। जुदि सोरबाफोर लिरनो रोङाबा गावसोरनो लिरना होखागोन। बेजों लोगोसे ट्रेनिं जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना फैसाजों लोगोसे मोनसे सार्टिफिकेट मोनगोन। बिनि अनगायैबो नोंथांमोना सोरबाफोरनि फिसाफ्रा जेन'बा हमनानै ला नोंथांनि बिमा बिफाया बे लेबार कार्डखौ बानायबाय, अब्ला नोंथाङा बिथांनि फिसाफोरा ट्रेनिं लानोबा गुवाहाटियाव ट्रेनिं लानो हागोन। नोंथांमोना बेखौ जेराव लेबार अफिस बिसोरनो लांखागोन। नोंथांमोननो गुवाहाटियाव थानाय जानाय गासिबो फ्रि होनानै गुवाहाटियाव नोंथांमोनखौ फ्रि ट्रेनिं एबा कर्स होगोन। नोंथांमोना बे कर्सखौ लानो हागोन। जेरै हटेल मेनेजमेन्ट, एयार हस्टेस बेफोरबायदिनो ट्रेनिं होगोन। एयार हस्टेसनिबो लादोंमोन दाख्लैहाय क'क्राझार रुपहि ना मा एयारफर्स गोदानाव मानसि नांगौ, बेयाव ट्रेनिं होदोंमोन। जुदि नोंथांमोना बेयाव ट्रेनिं लाबाय, ट्रेनिं लाखांनायनि उनाव एबा कर्स लाखांनायनि उनाव नोंथांमोनखौ डाइरेक्ट प्लेसमेन्ट खालामना होखागोन। डाइरेक्ट नोंथांमोनखौ मोनसे जबाव सोनानै होगोन। जोंनि लोगोआ सासे बानायदोंमोन। बिथांनि सेलारिया स्टार्टिङाव 18,000मोन। बिथांखौ कलकातायाव ट्रेन्सफार खालामदोंमोन। बिदिनो गोजान गोजान जायगायाव नोंथांमोनखौ ट्रेन्सफार खालामनो हागौ। सोरबा गुवाहाटियावनो मोननो हागौ, सोरबा एबा बिटिसिफ्रावनो मोननो हागौ। नोंथांमोना बेखौ लानो गोसोबा एबा बिमा बिफानाव लेबार कार्ड दंबा नोंथांमोना बेखौ लानो हागोन। दानिया बेखौ बोरै खालामो आं नोंथांमोननो खोन्थानि। जुदि नोंथांमोना कनस्ट्राक्सन वर्कार एबा लेबार कार्डखौ एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन। बिनि फर्मखौ अबाव मोनो आं दा नोंथांमोननो भिडिअनि जोबथारनायाव खोन्थागोन। नोंथांमोना बेखौ बोरै फिलआप खालामनांगौ आं बिनि सोमोन्दैबो नोंथांमोननो बेयाव खोन्थालांगोन आरो बेजों लोगोसे मा साबमिट होफानांगौ आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन। आं दाख्लै मोनसे भिडिअ खालामदोंमोन। जायफोरनाव लेबार कार्ड दं बिथांमोना गावनि लेबार कार्डजों लोगोसे बेंक एकाउन्ट खेबनानै WhatsAppआव सेन्ड खालामहरनांगौमोन। लकडाउननि थाखाय नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ साइजआव होनो थाखाय बेखौ बिहरदोंमोन। जायफोर हरदोंमोन बिथांमोननि एकाउन्टआव 1,000 हाबबाय। नोंथांमोना दासिमबो चेक खालामाखैबा चेक खालामनानै लानो हासिगोन आरो नोंथांमोना बे फैसाखौ बख'नानै नांगौ खामानियाव बाहायनो हासिगोन। दानिया बेखौ बोरै फिलआप खालामो आरो मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांबाय थागोन। गिबियाव होनाय दं एप्लिकेसन दं, बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनांलायला। बेयाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ फिलआप खालामदो। सापस नोंथांना मा डिस्ट्रिक्ट बेखौ फिलआप खालामबानो जाबाय। बेजों लोगोसे बेखौ जायनि नामाव बानायगोन बिथाङा फट' गांब्रै होफांनांगोन, नोंथांनि पासपर्ट फट'। बेजों लोगोसे नोंथाङा मा नाम नोंथांनि नामखौ बेयाव फिलआप
खालामनांगोन बेजों नोंथांनि फुल नाम आरो टाइटेलफोरखौ नोंथाङा बेयाव लिरजोबनांगोन दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि फादारनि एबा हासबेन्डनि नामखौ लिरनांगोन जुदि नोंथाङा आइजोआ बानायोबा नोंथांमोना बेखौ फिसायनि नामखौ होबानो जाबाय जुदि हौवाया बानायोबा नोंथाङा बिफानि नामखौ होबानो जाबाय बेयाव 3 आव दं जाहैबाय नोंथांनि फुल एड्रेस नोंथाङा जेराव दा पारमानेन्ट नोंथांनि पारमानेन्ट एड्रेसखौ नोंथाङा बेयाव पिअ गासिबो पिन नाम्बार 15 नाम्बार गासिबो नोंथांमोना बेयाव होजोबनांगोन बेजों लोगोसे बेयाव प्रेजेन्ट एड्रेस जुदि नोंथाङा दा अबावबाफोर दङबा प्रेजेन्ट एबा पारमानेन्ट एड्रेसा एखे नङाबा नोंथाङा बेयाव प्रेजेन्ट एड्रेसखौ लिरनो हागोन जुदि नोंथाङा प्रेजेन्ट आरो पारमानेन्ट एड्रेसा सेमबा नोंथाङा सेमबो लिरनो हागोन 4 आव दं जाहैबाय नोंथांमोना एसटि ना अबिसि नोंथांमोना बेखौ होनांगोन जुदि नोंथाङा एसटि एबा अबिसि जायखिजाया कास्टआनो जाया मानो नोंथाङा नोंथांनि कास्ट सार्टिफिकेटखौ बे अफलाइन फर्मजों साबमिट होनांगोन बेयाव नोंथाङा 5 आव दं जाहैबाय नोंथाङा हौवाना हिनजाव जुदि हौवाबा मेल आरो हिनजावबा फेमेल होबानो बेयाव होबानो जाबाय 6 आव दं जाहैबाय नोंथाङा हाबा जानाय ना हाबा जायि जुदि नोंथाङा हाबा जानायबा नोंथाङा मेरिट होदो आरो जुदि नोंथाङा हाबा जायाखैबा आनमेरिट होबानो जाबाय 7 नाम्बाराव दं जुदि नोंथाङा हाबा जाबायबा नोंथांनि हिनजावनि नामखौ होदो जुदि सोरबा हिनजावा बानायदोंबा हाबा जाबायबा नोंथाङा नोंथांनि बोरायनि नामखौ होबानो जाबाय माने हासबेन्डनि फिसायनि नामखौ होबानो जाबाय बेयाव दानाबा नोंथांमोना 8 नम्बराव दं जाहैबाय नोंथांनि डेट अफ बार्थ सार्टिफिकेट गोबां मानसिनावनो डेट अफ बार्थ सार्टिफिकेट गैया नोंथांमोना डेट अफ बार्थ सार्टिफिकेट गैयाबा डक्टरनिफ्राय लिरनानै लाबोनांगोन नोंथांनि भटार कार्डजों मिलायनानै नोंथाङा नोंथांनि डेट अफ बार्थआ बेसेबां जाखो नोंथांमोना बेखौ मिलायनानै लिरनानै लाबोनांगोन जुदि नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड नोंथांनि भटार कार्डआव 18 इयार्स बा बे कार्डखौ 2011आवनो इसु खालामदोंमोनबा नोंथाङा दा 2020 सिम बेसेबां इयार्स जाखो नोंथाङा बेखौ हिसाब खालामनानै नोंथांनि डक्टर जायखिजाया गभर्नमेन्ट डक्टरनिफ्राय मोनसे फर्म लिरनानै लाबोनांगोन एज प्रुफ हिसाबै जुदि नोंथांमोनाव डेट अफ बार्थ सार्टिफिकेट एबा स्कुलफोरनि सार्टिफिकेटफोर गैयाबा नोंथांमोना डेट अफ बार्थ सार्टिफिकेट हिसाबै नोंथांमोना डक्टरनिफ्राय एज प्रुफ हिसाबै मोनसे लिरनानै लाबोनांगोन आरो 9 नाम्बाराव दं जाहैबाय डेट अफ रिटायारमेन्ट बेयाव नोंथांमोना माब्ला 60 इयार्स जागोन बेयाव डेट अफ बार्थ जों खौ नायनानै माब्लासिमाव नोंथाङा 60 इयार्स जागोन बेखौ नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय माब्लासिमाव जेन'बा हमनानै 2035 सिमाव नोंथाङा 60 इयार्स जाबा नोंथांमोना 3000 पेन्सन मोनबाय थागोन मान्थलि बेनिखायनो नोंथांमोना बेखौ 60 इयार्स माब्लासिमाव ग्रोब जागोन नोंथांमोना बेखौ हिसाब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोना बेखौ दानिया 11 नाम्बाराव दं जाहैबाय नाचार अफ जब नोंथाङा मा खामानि मावो सापस हमनानै ला आर्ट फिलिं कारपेन्टार बायदि बायदि मा खामानि मावो नोंथाङा बेखौ बेयाव होनांगोन 12 नाम्बारनिखौ नांलायला आरो 30 नम्बरनिखौ नोंथांमोना होनांगोन बेयाव बेसेबां इयार्ससिम नोंथांमोनहा मावखो मेक्सिमाम नोंथांमोना बेयाव रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय सोरबा अबेबा जायगा एबा सोरनावबा एबा जब कार्डनिफोर खामानि मावनाय 90 डेज जानांगोन बिनि फर्मखौ आं नोंथांमोननो दा खोन्थागोन बेयाव नोंथांमोना चेयारमेननि नङाबा सासे कन्ट्रेक्टरनि नोंथांमोना सहि लानानै थांनांगोन आं नोंथांमोननो फर्मखौ खोन्थानि फर्मा बेबायदि जागोन नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय मेक्सिमाम 90 डेज खामानि मावनाय जानांगोन जब कार्डनियानो जा एबा सोरबा कन्ट्रेक्टरनियानो जा एबा नोंथाङा सोरनावबा खामानि मावनाय जानांगोन 90 डेज अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेयाव नोंथाङा सोरनि नामाव एप्लाइ खालामगोन बेयाव होदो आरो नोंथाङा सोरनि फिसाला एबा नोंथांनि फिसायनि नाम बेयाव गासिबो नोंथाङा एड्रेसफोरखौ फिलआप खालामजोबनांगोन बेयाव लोगोसे नोंथांमोना बेसेबां लास्ट वर्किं डेजआव नोंथांमोना 90 डेज होनांगोन बेयाव 90ल' होदो डेजआ थाखाबाय बेयाव नोंथाङा सिगनेचार सोरनि आन्डाराव मावो कन्ट्रेक्टरनि बा कन्ट्रेक्टरनि बेयाव सिल आरो सिगनेचार नांगोन जुदि नोंथाङा जब कार्डनि खामानि मावदोंबा नोंथाङा बिटिसिनि चेयारमेनफोरनि साइन लांबाबो जागोन 14 नम्बराव दं जाहैबाय नोंथांमोना पार मान्थ बेयाव मेम्बार जानो थाखाय पार मान्थ 20 थाखा सोबाय थानांगोन 15 नम्बराव दं जाहैबाय नोंथांमोना अबे बेंकआव सोनो बे 20 थाखा फैसाखौ अबेहाय सोनो नोंथांमोना बेखौ मान्थलि सोनांनाया इयारलिबो सोनो हायो बोसोराव 240 थाखाल' जायो नोंथांमोना अबे बेंकआव सोगोन नोंथाङा बे बेंकखौ होबानो जाबाय नोंथांनि एरिया बेजों लोगोसे नोंथांमोना 60 नम्बराव दं जाहैबाय नै नमिनेसन फर्म होफानांगोन नोंथांमोना बेयाव जेन'बा बायसान्सआव नोंथाङा बबेबा हस्पिटालाव लोमजाबायनानै दंबा नोंथाङा जाय लेबार कार्ड दङ बिथाङा लोमजायोबा नोंथांमोना फैसा मोनबाय थायो लोमजागाखांसारदि बेखौ बख'नो थाखाय नोंथाङा नमिनेसन नांगोन एबा बायसान्सआव जायनिया लेबार कार्ड दं बे बायसान्सआव थैयोबा नोंथांमोना फैसा मोनगोन 5 लाखसिम बिनि थाखाय बेखौ बख'नो नमिनि नांगौ नोंथांमोना बे नमिनिखौबो होफानांगोन बे 17निखौ नांलायला 18निखौबो नाङा 19निखौबो नाङा लास्टआव नोंथांमोना नोंथांनि सिगनेचार जुदि नोंथाङा सिगनेचार होनो रोङोबा होदो नोंथांनि नामनो फुलनो जुदि नोंथाङा सोरबाफोर लेखा फरायनो रोङाबा नोंथाङा आखाइजों ट्राम होबानो जाबाय ट्राम होबानो नोंथाङा बेखौ नोंथांनि लेबार अफिसाव हैदो दानिया नमिनेसन फर्माव बोरै अबाहाय बियो नमिनेसन फर्म जाय एप्लाइ खालामगोन
बिथाङा गावनि फिसाजो एबा फिसाला जायखिजाया सासेखौ नमिनेसन खालामनांगोन। नमिनेसन खालामनो थाखाय बेयाव साबोसे सानै साथाम खालामनो हायो नोंथाङा सासे खालामना होबानो जाबाय। बेयाव सिरियाल नाम्बार 1 होदो, बेयाव नोंथांनि नेम जाय फिसालाखौ बानायबा नोंथांनि फिसालानि नामखौ होदो, बेयाव बिथांनि एड्रेसखौ होदो। बेजों लोगोसे नोंथाङा फिसालाबा बेयाव सन होदो आरो डटार्सबा डटार्स होबानो जाबाय। आरो बेयाव नोंथांनि नमिनेसन होनाय गथ'आ खय बोसोरनि बेसेबां बोसोरनि नोंथाङा बेयाव होबानो जाबाय। बेजों लोगोसे बेयाव नांलायला, बेयाव जायखौ नमिनेसन खालामदों बिथांनि नोंथाङा गांनै फट' बेयाव एटाच खालामना होनांगोन, माने नोंथाङा सुथाफानानै होनांगोन। दानिया बे फर्मखौ अबाहाय हैनांगोन आरो बे फर्मखौ अबाहाय मोनगोन आं नोंथांमोननो खोन्थानि। मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफा लेबार अफिस थाखायो। हमनानै ला नोंथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टबा नोंथांमोना क'क्राझारावनो थाखागोन, माने गसाइगावआव दं क'क्राझारनिया जुदि चिरांनिबा नोंथांमोना चिराङावनो थाखागोन आरो नोंथांनिया बाक्साबा बाक्सायावनो थाखागोन एबा उदालगुरिबा उदालगुरियावनो थाखागोन। गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो मोनफा लेबार अफिस थाखायो। बेयाव नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनानै हैनांगोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा कास्ट सार्टिफिकेट, भटार कार्ड आरो नोंथांनि बेंक पासबुक आरो नोंथाङा कनस्ट्राक्सन वर्कारनि मोनसे फर्म आं दहाय नोंथांमोननो खोन्थानाया नोंथाङा सोरनि आन्डाराव मावदों बे फर्मखौबो नोंथाङा होनांगोन। बेजों लोगोसे नोंथांनि एड्रेस प्रुफ होनांगोन। जुदि नोंथाङा डेट अफ बार्थ सार्टिफिकेट गैयाबा एबा नोंथाङा मेट्रिकफोरनि एबा क्लास 8, 10 फरायनायफोरनि मोनसे फर्म सार्टिफिकेट गैयाबा नोंथाङा डक्टरनिफ्राय एज प्रुफ हिसाबै मोनसे सार्टिफिकेट लिरनानै लाबोनांगोन। दानिया नोंथांमोना बेखौ बोरैहाय बे फर्मखौ अबाहाय मोनगोन, अबे वेबसाइटआव लाखिनांगौ आं नोंथांमोननो खोन्थानि। नोंथांमोना जायखिजाया नों बाहायग्रा मोनसे ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। अपेन खालामखांनायनि उनाव नोंथाङा गुगोलाव सार्च खालाम आसाम लेबार वेलफेयार सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामनायनि उनाव नोंथाङा बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथाङा फार्स्टआवनो बेबायदि इन्टारफेस फैखागोन। नोंथांमोना बे फार्स्ट फैनायाव नुनायाव नोंथांमोना बे फर्म एन्ड एप्लिकेशन्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैनो मोनगोन। नोंथांमोना गाहायाव बोख्लायथारदो। बोख्लायनायनि उनाव नोंथांमोना गिबियाव नुदों बेयाव एप्लिकेशन फर्म फर रेजिस्ट्रेसन नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामदो। बे फर्मखौ मोनसे डाउनलड खालामदो। बेनि उनाव नोंथांमोनहा नमिनेसन फर्म बेखौ डाउनलड खालामदो। बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जेरक्स खालामनानै लादो अबा कम्पिउटार दखाननिफ्राय आरो आं दहाय खोन्थानाय बायदि नोंथांमोना फिलआप खालामनानै हैबानो जाबाय। नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टआव लेबार अफिस थाखायो। नोंथांमोना जुदि मोनथियाखैबा एबा मोनथियाबा नोंथांनि लेबार अफिसखौ जायखिजाया सोरनावबा मोनथिनायफोरनाव सोंनो हागोन। नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै SMS खालामनानै सोंहरनो हागोन। आं भिडिअनि डिसक्रिपसनाव इन्स्टाग्रामनि लिंकखौ होखागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानैबो सोंहरनो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो हायोबा नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअ एसेनोसै।